लोगोफोर मोनसे जोबोद गिलु-बालु खौरां ओंखारनायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो थादों आरो बे खौरांनि सायावनो आं नोंथांमोननो फंनैसो बुंनो नागिरदों। बे खौराङा बेसेबां सैथो बेसेबां असैथो बेखौथ' आं मिथिया। सासे पुलिस बिखया बुंनाय बाथ्रा बेयो जे बर'फोरनि गेजेराव आरोबाव हाथियार लानानै बिग्रायग्रा हानजा दानो थांगासिनो दङ। बेनि नामखौबो आं नोंथांमोननो बुङा, नोंथांमोना गासैबो मिथिखादों जानांगौ। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बियो दिनैसिम फोरमान जायाखै। नंगौना नङा बेखौ जों दिनैसिम बुंनो हाया। जुदि नंगौबाथ' बियो जोंनि थाखाय बेसेबां मोजां जागोन बेखौबो जों दिनैनि तारिखाव बुंनो हाया। आं बेखौनो बुंगोन जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेन आरोबाव डाइभार्ट जाया। मानो होनबा दिनैनि थासारिया ओरैबायदि मोनसे जुग, ओरैबायदि मोनसे कम्पिटिसननि जुग, बे जुगाव जोङो हाथियार लानानै बिग्रायबा साक्सेस जानायनि लामा दंना गैया बेखौ नायबिजिरनायनि सम जाबाय। दिनै जोंनि हारिया गोबां बिथिङाव गोग्लैसोनाय, सोलोंथायावनो जा गुबुन गुबुन बिथिङावनो जा एभ्रि टाइप एभ्रि बिथिं गासै रोखोमनि बिथिङाव अल टाइप अफ बेकग्राउन्डखौनो बुं बिथिंखौनो बुं जों जेरावबो गोग्लैसोनाय। बेनिखायनो बै गोग्लैसोनायफोरखौ जोङो जुदि गोजौ थाखोसिम लांनोबा दैखांनोबा जों हाथियार हमनानै बेबायदि लांनो हागोन ना? थांनाय माखासे बोसोराव 20-30 बोसोराव जों बेबायदि हाथियार हमनानै बबे बिथिङाव बेसेबां दावगानो हाखो? नो डाउट जोङो बिटिसि आरो दिनै बिटिआर जायखौ बुङो जों बेखौ जों मोनबोदों। नो डाउट बिएससिबो मोनदोंमोन सिगाङाव। आरो बै मोननायफोराबो थारैनो हाथियारजोंल'मोन ना? गमामायैनो नङा, हाथियारजोंल' बिग्रायनानै जोङो साक्सेस जानो हायाखै। बबेखानि बेवहाय डेम'क्रेटिक बिग्रायनायबो दंफायोमोन। सिज फायारनि उनावसो गासैबो बुस्थुआ मोगथां जादों, नङा होमबा? आरो बै मोनसेयावबो जोङो दिनै जोंनि नांगौसेबां बुस्थुखौ जों मोनाखै। माखासे बिथिङा गब्लं थालांजोबदों, माखासे बिथिङा गोरोन्थि थालांफिनजोबदों। बबेखानि समजों लोगोसे थासारिजों लोगोसे गोरोबनानै जोङो माब्लाबा हाथियारबो हमनो गोनां जादोंमोन। नाथाय दिनैनि थासारिया बेबादि हाथियार हमनो थिननायनि थासारि नंगौना नङा बेबो साननो गोनां जानानै फैदों। बबेखानि बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ बुंगोन, बै जि गोदान हाथियार लानानै बिग्रायनाय हानजा दानायनि बाथ्रा बुंदों, बेयो पलिटिकेल खैसार नामा? बेबायदिबो जानो हागौ। जोंनि हारिखौ बदनाम खालामनो, फान्दायनो, खैफोदाव खोलैनो लिडारफोरखौ फाव फान्दायनानै बेबायदि साननैसोनि थाखाय बोसोरनैनि थाखाय हाउस एरेस्ट बा बेबायदि लकआपआव दोनथ'नानै बिसोरखौ इनएक्टिभेट खालामथ'नानै दोननो नागिरदों नामा? बेबायदिबो जानो हागौ। बबेखानि नङाबो जानो हागौ, रियेलबो जानो हागौ, जायखिजाया जानो हागौ। नाथाय आं बेखौनो बुंगोन, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंगोन, जोंनि हारियाव आंनि बादिबा बेबादि हाथियार हमनानै बिग्रायग्रा सुबुंनि गोनांथि गैलिया। बबेखानि जोंनि हारियाव ओरैबायदिसो मोनसे आफाद दानांगौ, जाय आफादा अनलि फरायसाफोरनि उन्नतिनि थाखाय, बिउरिक्रेट सोरजिनायनि थाखाय, गेदेर गोलाव मानसि, टेलेन्ट मानसि सोरजिनायनि थाखायल' खामानि मावग्रा। नोंथाङा मिथिगौ जोंनि फरायसा आफादफोरा गासैबो बिथिङाव खामानि मावो। फरायसानिबो खामानि मावो, पलिटिक्सनिबो खामानि मावो, अल टाइप समाजारि बिथिंनिबो खामानि मावो। नाथाय बिथ' थागोनानो, बै आफादफोरा थाथों। ओरैबायदिल' मोनसे आफाद जाय अनलि जोंनि फरायसाफोरखौ जोबोर गोजौ थाखोसिम लांनायाव माबा मोनसे मदद खालामनो हायोबा बेबादि आफादखौ दानानै जुद्धनि महराव, दावहानि महराव खामानि मावनांगौ। आं बेखौसो बुंगोन। नोंथाङा मा सानो? कमेन्टसो लिरबानो जाबाय। आंनि बुंनायाथ' मोनसे बुंनो थाङोबा बेयो खुनु मोगथाङाव जाथावना बाथ्रा नङा। इफ पसिबल मोनसे हमनानै लाथ'नायसो बियो, जुदि बेबायदि हायोबा दा होननानैसो आं बुंदों। नाथाय बेबायदि दानाया बहुद जेंना जेंसि थागोन, सहजबो नङा। बेबायदि मानसिखौ बानायनाया एसेबां गोरलैबो खामानि नङा होमबा? जोङो गोबां समफोराव नुबोयो एनजिअफोरा बेबायदि खामानि मावदों। नाथाय एनजिअनि खामानिया जाबाय फैसा आरजिनाय, बिजनेस मडेलसो एनजिअआ। बेनिखायनो एनजिअफोरा बेबायदि खामानि मावबाबो नाथाय एनजिअफोरा दिनैसिम साक्सेस जाफेराखै। बिथांमोनाथ' आरजिदों, नाथाय बिथांमोना जि खामानिखौ टारगेट लानानै मावो बै खामानिया नांगौबादि साक्सेस जाफेराखै। बिनिखायनो सोरबाफोर जुदि हायोबा बेबायदि आफादखौ दायोबा बेस्ट जागोन। जुदि जों मोजां मानसि सोरजिनो हायोबा, बानायनो जुदि हायोबा, गमामायैनो जोंनि जातिया मोनसे समाव फैनाय 10 बोसोरावनो ओरैबायदि पावारफुल जागोन ना, बेखौ गुबुना जेबो बुंनो हायै जागोन, गुबुना गादबनो हानाय नङा, गुबुना जेबो खालामनो हानाय नङा। जोंनिफ्राय सेनानै जोंनि मोन्थायखौ सेनानै लांनो हानाय नङा, जोंखौ खैसार लै सै खालामनो हानाय नङा। आं बेखौसो बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टसो लिर। जायखियानो जाया मानो बे भिडिअनि थांखिया बेनो
जे दिनैनि तारिखाव मा जों बेबादि हाथियार लानानै बिग्रायनायनि सम दंबावो नामा नोंथांमोना जाज खालामना नाय आं जुदि बुङोबा बेबायदि गोनांथि गैया होनबाबो गोरोन्थि जागोन दं होनबाबो गोरोन्थि जागोन नाथाय आंनि पार्सनेल बिथिंनिफ्राय बेबायदि गोनांथि गैया होननानै आं बुंगोन नाथाय आं सासे मानसिनि डिसिसना मोनसे जातिनि थाखाय थोजासे नङा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो सुबुङा बेखौ साननानै नायनांगौ मा दिनैनि तारिखाव जोङो बे रोखोमै दावहा नांगोन ना गुबुन रोखोमै दावहा नांनायनि जोंनि मोन्थायखौ जोङो बिनानै लागोन आरो जों मोनसे समाव गोबां बाथ्राखौ बुंबाय थायो खौसेथि जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो खौसेथि जाया मोनसे हारिया खौसेथि जानोब्लाबो गासैबो सुबुंफोरानो एसे नलेज थानायबो जानांगोन सोलोंथाइ थानायबो जानांगोन खौसेया माब्ला जायो जेब्ला गासै रायजो राजाफ्रा लिडारफ्रा नङा फ्रेन्ड्स लिडारफोरखौ नाखै लिडारफ्रा गावनि मतलबाव गोरोबलायनो हाया माब्लाबाबो नाथाय पाब्लिकआ खौसे जायोबानो लिडारफ्रा आल्टिमेटलि खौसे जानो बाध्य जागोन नाथाय जोंनि सुबुंफोरा नोगोरारिफोरा दिनैसिम माब्लाबा खौसेथि बाथ्रा साननो हायो जानो सबहाबो गावबा गावनि सापर्ट बेनिखायनो जेब्लासिम जों पाब्लिकआ खौसेथियै मोनसे दुरुङाव थानानै बाथ्राखौ साना अब्लासिम बै लिडारफ्रा माब्लाबा खौसे जानाय नङा बिथांमोना एडभान्टेज लाबाय थागोन माने बे हानजा सुबुङा आंनि सापर्ट बै हानजा सुबुङा बिथांनि सापर्ट बेबायदिनो थाबाय थागोन फ्रेन्ड्स बिदिब्ला आं बांद्राय बुङा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर मा दिनैनि तारिखाव जुदि नोंमारगोबा बेबायदि आफाद दानाया जुदि नोंमारगोबा आं सानो इयो 99% नङाबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ सामथिं पार्सेन्ट जुदि नंगौबाबो मा बेबायदि दानायनि गोनांथि दं मा बेयो जोंनि हारिनि थाखाय खहा लाबोआना फ्रेन्ड्स जुदि आं माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय जुदि आं सोरखौबा दुखु होफ्लांनाय बाथ्रा बुंदोंबा प्लिज नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि मोजांनि थाखाय फंसे फंनै जुदि सोरबाफोर जुदि बुङाबा बोरै जानो नङा होमबा अराय सम जोङो थाखा फैसा रां रुफायावनो जुदि गोजोना थायोबा अराय सम जुदि जों सोरखौबा रायनायल' सोरखौबा इनसाल्ट खालामनायल' अराय सम जोङो रंजानाय बाजानायावल' थाबाय थायोबा अराय सम जुदि जोङो सोरखौबा मुगैनाय मुजुनायावनो जुदि थाबाय थायोबा बोरै जानो बेनिखायनो साफा सानैथ' गेजेर गेजेर सबनिबो जानायनि बाथ्रा बुंनांगोन ना बेनिखायनो फ्रेन्ड्स आंबो फंसे फंनै जाथाराबाबो एसे बुंबाय नोंथांमोनहा जुदि गाज्रि मोनाबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव बर' हारि जिउ गोलाव जाथों